थांबाय आं हिन्जावनि थाखाय होदावरि होसावरि बेमार जानायखाय बोरै फाहामनो हागोन बोरै फाहामनो हाया नोंथांमोननाव अननाय नागिरनानै नोंथांमोना खोथा गैया बाथ्रा गैया आंखौ गोदोनायाव थ्राब सोना होबाय आलायबाय UPPL सरकारखौ फोजोबनो हायोब्ला आं हाग्रामानि गारिनि सिगां बारसोमनानै थैगोन। 3 तारिखत प्रमोद बर' डांगरिया सरकार नोंथांमोना सिगांनि भिडिअ इन्ट्र'फोरखौ नुखाजोब्बाय नङा होमबा फारि फारिनो फार्स्ट अफ अल जोंहा एम रन्जित बसुमतारी बिथाङा थैखोना थैदिया बिपिएफआ बा हाग्रामा महिलारिया UPPL दोलोखौ बा UPPL सरकारखौ फेजेननो हायोब्ला बा फोजोबस्रांनो हायोब्ला बिथाङा हाग्रामा महिलारि सारनि गारिनि सिगाङाव बारस'ना थैनो गोनांमोन दा थैखोना थैदिया बेखौ मिथिया सेकेन्ड बाराव नुदों जोंहा DM सोदोब चेनेल अर्थात प्रकाश इउटुबार नङा होमबा प्रकाश नार्जारी बिथाङा मेन्टेलिटि जाबाय फाग्ला जाबाय मिथिबायना BPF देरहानायनि बम गावनायखौ बिथाङा हेपि दिवाली होननानै थोरसि दामलाबायबाय खोस्लिजों मिथिबायना लासिंसिंलै आरो लोगोसे जोंहा एम राकेश ब्रह्म बिथाङा फाग्ला बायदि रोनावलाबायबाय बिथाङा मिथिबायना फाग्ला बायदि रोनावलाबायनानै बेसा अबेबा फिलाव जिरायलाबायनानै दुब्लि बारियाव थानानै हाग्रा फैसाबलाबायनाय जाबाय सेस गैला UPPLनि मानसिफ्रा बिदिनो साफा सेस मथा मथि सेवलाजोब्बाय आरोखि ओरैबायदि हा आरो नोंथांमोनहा बेजों लोगोसे बे इन्ट्र'फोरजों लोगोसे जोंहा बिटिआरनि CM प्रमोद बर' सारा दायो गोलैसोनाय बिटिआरनि CM प्रमोद बर' सारा मा बाथ्रा बुंदों नोंथांमोना बेखौबो रोखा रोखा नायनो मोनगोन बा नुनो मोनगोन रेजिगनेसन लेटार गथायबायना गथायाखै नोंथांमोना बेखौ A to Z मिथिना लानो हागोन आरो बिथाङा जेनखांनायनि उनावबो मा खालामनो सानदों नोंथांमोना नायनानै लानो हागोन ना बले हाग्रामा महिलारिजों जुजिगोन ना बले खौसे जानानै खामानि मावगोन नोंथांमोना जोबजासिम नायब्ला निश्चय बुजिनानै मोनगोन आरोना আমার ভুল হয়েছে ক্ষমা করে দেন UPPL सरकारखौ फोजोबनो हायोब्ला आं हाग्रामानि गारिनि सिगां बारसोमनानै थैगोन जुदि हाग्रामाया UPPL सरकारखौ फोजोबनो हायाब्ला हाग्रामाया आंनि गारियाव बारसोमना थैगोन बिटिआरनि एम रन्जित बसुमतारी बिथाङासो खुद गावनो बुंनानै लादों नोंथांमोना खोनाखादोंना हाग्रामा महिलारि साराबा अर्थात BPF हान्जाया UPPL दोलोखौ फेजेनोब्ला बा फोजोबस्रांनो हायोब्ला बिथाङा मा होनना बुंदों हाग्रामा महिलारि सारनि गारिनि सिगाङाव बारस'ना थैगोन होनना बुंदों आरो जुदि हायाब्ला फेजेननो हायाब्ला हाग्रामाया गावनि गारिनि सिगाङाव बारस'ना थैनो बे बाथ्राखौथ' हाग्रामा महिलारि सारा बुङाखै नङाना आङो बे बाराव जेनेबा एम रन्जित बसुमतारी बिथां अर्थात फेरेंगानि गारिनि सिगाङाव बारस'ना थैगोन होननानै हाग्रामाया मालाबा बुंफेरदों बुङाखै नोंसोर बायदि थिफुदला दुगामारा UPPLनि एकदमबारे दादागिरि दन नङा हाग्रामा महिलारि सारा मिथिबायना सासे सादा सिदा मानसि नम्र मानसिसो हाग्रामाया मिथिबायना सादा सिदा मानसि जाम्बाबायैनो बिथांनाव गोबां साननाय दङ नोंथांमोनासो जेसांनो लेखा गोरों जेसांनो बुद्धि बारा एसांनो सालु बारा नोंथांमोन बायदिया सियाल बुद्धि गोनां मिथिबायना लाजिनांगौ दा एम रन्जित बसुमतारी थैखोना थैदिया आंथ' मैया दाख्लैमोनो रिजाल्ट जानायनिफ्रायनो आङो फन खालामगासिनो दं फनानो नांला एम रन्जित बसुमतारी बारस'ना थैमारबाय खोमालै सेस बसफ्राव लेंहरदो खबर हरदो मिथिबायना थांनोसै जोंबो जाखावहैनांगौ बिथांनाव अमा बेदर अमा मेजेमफोरखौ मिथिबायना नारजिजों होखावहैनांगौ नङाबा बिथांनि आत्माया सान्थि मोननाय नङाना एम रन्जित बसुमतारी बिथांनि आत्माया आरो थैनायखौ नुनो मोनाखैलै ना बले खेबसेनो गेब्लेजोब्बाय नामा हाग्रामा महिलारि सारनि गारि साखा लिकजों सेटेप जाबाय खोमा सेस फरला फथाब जाजोब्बाय खोमा नुखायाखै खोमा बेखायनो नागिरना मोनाखै बाय हेपि दिवाली हेपि दिवाली UPPL दोलोनि इउटुबार प्रकाश नार्जारी नोंथाङा जाबावदो बे बाराव मिथिबायना दायो जेरै मेन्टेलिटि जानानै नोंथाङा थोरसि लानानै दामथिं बायदोंना BPF दोलो देरहानायखौनो नोंथाङा मा होनना बुंदों नै हेपि दिवाली होननानै थोरसि दामथिंलाबायदोंना बेबायदि दामै नोंथाङा मागिनानै जादो बाराव नोंथांनि दमाबो सोलिला बे बाराव मिथिबायना नोंथाङाबोथ' खम दादागिरि खालामबोबाय साननैसो मिथिबायना ओरैबायदि दनजों सोलिबाय दानिया जाबावदो नोंथां सेस आलु गेसाव जाबाय नोंसोरो सेवजोब्बाय आलु गेसावखौ हाखा जादों नोंसोर मिथिबायना UPPL दोलोनि सुबुंफोर जाना हो नोंसोर बिदिनो मिथिबाय थगायसुलाफोर धकेबाजफोर नोंसोरो এই সময়ত মই মোৰ পাৰ্কত আছো পুৰা জংঘল হৈছে এই জংঘলবিলাক এতিয়া মই গুচাই আছো মানুহৰ অহাকালিৰ দিনটো লৈ পেলাই বিৰাট টেনশ্যন কাবাৰ 3 তাৰিখত প্ৰমোদ বৰ' ডাঙৰীয়া চৰকাৰ অকলে আৰু এইবাৰ বুৰঞ্জী হ'ব এইবাৰ ৰাকেশে লিখিব এইবাৰ বুৰঞ্জী লিখিব কাহানিও নোহোৱা সকলোতকৈ বেছি ভোট আৰু 3 তাৰিখত হাগ্ৰামা চৰকাৰ নহয় প্ৰমোদ বৰ' ডাঙৰীয়া চৰকাৰ হ'ব হাগ্ৰামা ডাঙৰীয়াৰ
5-6টা যি এমচি জিকিব তেখেতসকলক আমাক দি দিব তেতিয়াহে আমি গম পাম হাগ্ৰামা সঁচাকৈ এই ভিটিয়াৰ বাকী ৰাইজক ভাল পায় জীৱনৰ হাগ্ৰামা ডাঙৰীয়া 3 তাৰিখত শপত গ্ৰহণ আমাৰ ধন্যবাদ ভিটিয়াৰ বাকী आदै एम राकेश ब्रह्म नोंथां मा अबस्थायाव नुनो मोनखालाय नोंथां दानो माथो खेबसे जेननायावनो UPPL खेनसे जेननायावनो नोंथांमोना खनसे जेननायावनो गोदाव सोराव फोथारनि माने फिल्डनि हाग्रा फैसा लायग्रा जाबाय गैला नोंसोर सेस गाव गावनि खाफाल नोंथांमोना जाना लाजोबबाय एबाराव सोरनिबा बहा बोरमा दं बहा बोरमा गैया बेखौ नोजोर होदोलाय खावनानै जाफिनदोलाय आदै राकेश मिथियोना साफा सेस नोंथांमोना दनजों सोलिदोंमोन दादागिरिजों सोरखौबा बुख्रुब सुख्रुब खालामनाय सोरखौबा धमकी होनाय सोरखौबा माबा मोनसे नोंथांमोननि सायाव बाथ्रा बुंबा सोरखौबा अभारटेक खालामनाय एटेक खालामनाय न'आव थांना लायनानै अफिसाव सफैना बुग्लुंनाय मानाय खालामदोंमोन नुवासै खम दुमदा खारनाय एबाराव खालामबावदो नोंसिनि पावारा गैला सेस आलु गेसाव सेस सेवजोब्बाय गैला सेस साफा दानिया जोबथाराव जोंहा बिटिआरनि CM प्रमद बर' सार नैबे मैया दाख्लैसो जेननाय बिथाङा एसामिस निउसाव बा एसामिस पर्टेलाव मा बाथ्रा बुंदों हाग्रामा महिलायारि सारजों लोगो जानानै खामानि मावगोन होनना बुंदों बिथाङा जुजिफिनगोन हाग्रामा महिलायारि सारजों नोंथांमोना नैबे भिडिअखौ रोखा रोखा खोनासंनानै लानो हागोन बिनि सिगां आं फंनैसो बाथ्रा बुंनो लुगैदों बिथांमोनहा मानि खारनाव जेनदों निस्सय गोरोन्थिया गैया नङा दङ नोंथांमोना बेखौ बुजिनानै लानाया मोजां आरो बेफोरखौ सुद्रायना लानाया मोजां नोंथांमोननियाव बबेबा फारसे बा बबेबा खना मोनसे थाया नङा गोबाङैनो थादों अननाय मोनै रायजो राजाफ्रा नोंथांमोननाव गोबाङानो गोरोन्थि जादों बेखायनो दिनै नोंथांमोनखौ रायजो राजाया नासयदों नाथ्रा दोनदों नेवसिदों मिथिबायना नोंथांमोना बेखौ दुखु मोननानै लाब गैया नाथाय हाग्रामा महिलायारि सारखौ फेजेननो हानाया गोरलै नङा सहस नङा हाग्रामा महिलायारि सारा जाबाय सासे सादा सिदा मानसि नोंथांमोन बायदि थुफुदला थगायसुला नङा मिथिबायना नोंथां बिटिआरनि CM प्रमद बर' सारा बर' हारिखौ मा सामलायनो नोंथाङा दिनैसिमबो नोंनि बिसि हिनजावखौनो असमिया हिनजाव लानानै नोंथाङा दिनैसिमबो सारिखौनो गानहोनानै दोनगासिनो दङ दख'ना मालाबा गानहोफेरनो हादों जानो नोङो नोंनि हिनजावखौ नोंथाङा माथो ससियेल मिडिया निउस पर्टेल बर'फोरा कुइसन बर'नि सोंबाबो नोंथाङा माथो हारसानिसो फिननाय होयो हिनजावनिसो आन्दाराव सोलिगासिनो दङ नोङो भरालिसो सासे बेफोरबायदि खारनाव नोंथाङा जेननो गोनां जादों मिथिबायना बर' फिसाफोरखौ जाम्बा जाम्बिफोरखौ बुंदों नोंथाङा बर' राव सोलोंहो बर' बिमानि रावखौ दाबावहो बर' फिसाफोरखौ नोंथाङा बर'निनो फरायहोगासिनो दङ नाथाय नोंथाङा सासे बर' जानानै बर' सुबुं जानानै बर'नि सासे दैदेनगिरि लिडार जानानै नोंथांनि फिसाखौ मानो इंलिस मिडियामाव एसामिस मिडियामाव मानो फोरोंदों मिसनाव मानो दोनदों नुवाखै बायदि मोनो नामा आरो नोंथाङा 1 नाम्बार थगायसुला मिथिबायना नोंथाङा आंखौ बुंबाय साननैसोनि उनाव फै थांबाय आङो हिनजावनि थाखाय होसावरि बेमार जानायखाय बोरै फाहामनो हागोन बोरै फाहामनो हाया नोंथांमोननाव अननाय नागिरनानै नोंथांमोना खोथा गैया बाथ्रा गैया आंखौ गोदोनायाव थ्राब सोना होबाय आलायबाय नङा होमबा आलायनायनि गेजेरजों बायदिसिना खोथा बुंनांबाय आङो भइस रेकर्डिं भाइरेल खालामबाय आंखौ मिथिबायना बिनि उनाव नोंथांमोना मा जाखो दा साननैसोनि उनाव फै मोजां गाज्रि सावरायबाय थांबाय आङो साननैसोनि उनाव नोंथाङा दिल्लीयाव थांब्रबनो गोनां होननानै दिल्लीयाव थांबाय आजा रायलाया हुसिया जेबो खोथा गैया बाथ्रा गैया नोंथांमोना आंखौ गोदोनायाव आलायखांनायनि उनाव दिल्लीयाव ब्लड खारबाय साननैसोनि उनाव फैनायखाय थांबाय ना बले लोगो हमखो ना माखो सानफा थोलो फुंनि 6टानिफ्राय थांनानै मोनाजासिम नेहोनाया बे मानसि मोजांनि खामानि नामा बेफोर थगायनाय नङा नामा बेफोर रायजो राजाखौ थगायनाय नङा नामा बेफोरबायदिनो गोबांथार जा उदालगुरिनि आइजोफोरबो फैदोंमोन बिथांमोनखौबो गोथाङैनो गोथै माने जाया लोङा बिथांमोना आखायाव थाखा गैया फैसा गैया होसावरि फैदोंमोन बेस्राफोर खस्थ' मस्थ' बिथांमोनखौबो ओरैनो गोदाव होजोब्बाय मिथिबायना बेफोरबायदि खालामदों UPPLआ आरो गोबांथार नोंथांमोना बुजिनांगौ दङ नोंथांमोना दासिमबो राजनितिकआ मा बुस्थु बेखौ बुजियाखै नोंथांमोना लासै लासै बुजिलांगोन दायो नोंथांमोनखौ रायजो राजाफ्रा ओरैनो फेजेनाखै नोंथांमोना निस्सय गोरोन्थि जाया नङा जादों नोंथांमोना बेखौ दुखुनानै लाब गैया नोंथांमोनहा मोजां खामानि मावनानै दिन्थिफिन रायजो राजानो ओमफ्राय नोंथांमोना हागौ हाया नोंथांमोना सनितपुर बिश्वनाथखौ मा खालामनो सानदों बेखौ मोजाङै मावनानै होबानो जाबाय नोंथांमोना अब्लानो निस्सय सानसे समाव खाफालाव दङब्ला ना गोराना बिदै दैफिगोन होननानै आं आसा खालामदों नाथाय हाग्रामा महिलायारि सारखौ फेजेननो हानाया गोरलै नङा बिपिएफआ जिथु थारैनो असैथो हान्जा मोनब्ला बिपिएफआ थारैनो थगायसुला हान्जा मोनब्ला बिपिएफआ थारैनो नंखाय पार्टि मोनब्ला बिपिएफआ दिनैनि दिनाव देरहाफिनामोन मिथिबाय हाग्रामा महिलायारि सारखौ दिनै रायजो राजाया लैहोर मानो नागिरफिनदों बिथाङा सासे सादा सिदा मानसि बिथाङा रावखौबो थगाया मिथिबायना UPPL दोलोआव जेसेबां गेसाव गोफोन मानसि दं बे बिपिएफआव दंमोन दा नोंथांमोना बिपिएफ दोलोखौ बुङोमोन ना दिनै बैफोरबायदि मानसिफ्रा नोंथांमोननि हान्जायाव ज' जाहैजोब्बाय बे हिसाबैनो दिनै नोंथांमोननि हान्जायाव माने मानसि मोजां गैया होनना बुंजायो मिथिबायना मानसि मोजां गैया जौ जुवा लोंख्रुबग्रा जाख्रुबग्राया
बिपिएफनिफ्राय नोंथांमोना बारलांजोब्बाय जेब्ला बेखायनो नोंथांमोना जेनबाय स' बेनो दिनै आं बुंनांगौ बाथ्राया आरो गोबांथार बाथ्रा दङ लासै लासै नुलांबाय थासिगोन मिथिलांबाय थासिगोन नोंथांमोना बेखिनिखौनो दिनै खोनासंनानै थाबाय মই আজি পৰম্পৰাগত আমাৰ যিটো নিয়ম হ'ব লাগে সেইটো আমি কৰিছোঁ মই মহামহিম গভৰ্ণৰৰ ওচৰত ৰিজিগনেশ্যন ছাবমিট কৰি আহিলোঁ আৰু নতুন চৰকাৰ হ'ব এইটো নিয়ম তো গতিকে মই ধন্যবাদ জনাইছোঁ বিশেষকৈ আমাৰ বড়োলেণ্ডবাসী ৰাইজক আমাক যোৱা 5টা বছৰ কাম কৰিবলৈ সুযোগ দিলে আৰু যিটো মেণ্ডেট আহিছে সেইটো আমি একচেপ্ট কৰিছোঁ আৰু আমাৰ অনাগত দিনত বড়োলেণ্ডবাসী ৰাইজৰ কাৰণে কাম কৰি যাম আৰু আমি শান্তিটোৱে আমাৰ মূল উদ্দেশ্য আছিলে শান্তি প্ৰতিষ্ঠা কৰিবলৈ প্ৰয়াস কৰা গৈছে বড়োলেণ্ডৰ শান্তি আহি গ'ল অনাগত দিনত ৰাইজৰ লগত থাকি কাম কৰিম কি কাৰণত ভাবে যে UPPL পলিটিক্সত বহুত কাৰণ হ'ব পাৰে আৰু সেই কাৰণবিলাক আজি তাৎক্ষণিকভাৱে কোৱাটো টান হ'ব বহুত কাৰণ হ'ব পাৰে এটা কাৰণ নহয় এইটো আৰু আমি 5টা বছৰ নতুনকৈ আহিছিলোঁ হয়তো ক'ৰবাত এক্সপেক্টেশ্যনবিলাক ফুলফিল হোৱা নাই হ'ব পাৰে ক'ৰবাত কিবা এটা এক্সপেক্টেশ্যন বিচাৰিছিলে আৰু এটা নহয় মই কৈছোঁ যে বহুত ফেক্টৰে তাত কাম কৰে আৰু বড়োলেণ্ড অঞ্চলৰ ডেম'গ্ৰাফিটো বহুত কমপ্লেক্স হয় আৰু তাত বহুত বিষয়বিলাক আছে যি বিষয়বিলাক বুজি পাওঁতে মানুহক টাইম লাগে হয়তো আমাৰ ক'ৰবাত ভুল হৈছে আমি পাব্লিক চেণ্টিমেণ্টটো বুজি পোৱা নাই বা ক'ৰবাত থাকিব পাৰে পাব্লিকৰ মাজতো কোনোবা হয়তো আমাৰ মিছন ভিজনবিলাক বুজি পাওঁতে অলপ টাইম লাগিব তো সেইকাৰণে যি হৈছে সেইটোতো আৰু ৰিয়েলিটি বিজেপি আপোনালোকক অলপ বেকফুটত লৈ গ'ল নেকি বাৰু এতিয়া মই বিজেপি কংগ্ৰেছ BPF কাৰো কথা ক'ব বিচৰা নাই বড়োলেণ্ডবাসী ৰাইজে যিটো মেণ্ডেট দিছে সেই মেণ্ডেটটো আমি একচেপ্ট কৰিছোঁ আৰু যোৱাকালি আমি প্ৰেছ মিট কৰি আমাৰ হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়াৰ BPF টিমক আমি যোৱাকালি কংগ্ৰেচুলেশ্যন দিছোঁ আৰু ৰাইজৰ কাৰণে কাম কৰক চৰকাৰৰ লগত সহযোগ কৰিব নেকি BPFৰ লগত চাওক BPF বুলি নহয় বড়োলেণ্ড অঞ্চলৰ ৰাইজৰ য'ত প্ৰয়োজন আছে তাত যাক যেনেকৈ সহায় কৰিব লাগে কৰিম আৰু আমি তেনেকুৱা একো কাম নকৰোঁ য'ত বড়োলেণ্ডবাসী ৰাইজৰ অসুবিধা হয় বড়ো জনগোষ্ঠীৰ অসুবিধা হয় একৰ্ড ইমপ্লিমেণ্টেশ্যন কৰাৰ ক্ষেত্ৰতেই হওক বা ৱেৰ এভাৰ নেচেচাৰী আমি সহায় কৰিবলৈ চৰকাৰক সদায় ৰেডি থাকিম